Welcome, please my LB like comment subscribe please support खालामदों मा ओंख्रि जाखो ओंख्रि जाबाय नामा बिफर बर' नेटानो मा गल गलसो LB खौनो होनो हाला नेटनि थाखायनो बिफर बर' जाबायमोन मा ओंख्रि जाखो नोंसालाय होनदोंमोन खोमा ना जाथ'वाखैनो प्लिज सोर दं लाइक कमेन्ट साबस्क्राइब बानायना होदो जोंहा अननानै प्लिज दसे सम टाइम होफैदो आंनि LBआव होनो सोरो मानो कमेन्ट रिमुभ बानायफिनखो Please like, comment, subscribe. Please support me, my LB. Welcome. Please like, comment, subscribe. अननानै दसे सम टाइम होफैदो लोगोफोर आंनि LBआव सोर लाइक कमेन्ट खालामना होदो लोगोसे साबस्क्राइब बानायना होदो गलायाव होदो नोङो सोर दं लाइक कमेन्ट साबस्क्राइब प्लिज लाइक कमेन्ट साबस्क्राइब कमेन्ट सपोर्ट मी माय LB प्लिज वेलकाम Welcome, please, my LB. Please, like, comment, subscribe. Please, like, comment, subscribe. Comment.
सोर सोर दं गाइसमोन अननानै कमेन्ट खालामदो, लाइक खालामदो, साबस्क्राइब बानायना होदो गाइसमोन लोगोफोर जोंहा अननानै प्लिज। प्लिज लाइक कमेन्ट साबस्क्राइब लोगोफोर अननानै लाइक कमेन्ट साबस्क्राइब बानायना होदो।
मदनि ब्रह्म लाइक दान थेंक इउ। मदनि ब्रह्म मा खबर? खबरा बारा मोजां नङा। गाज्रि होनलायदो गेजेरावनो। नोंनालाय मदनि ब्रह्म? ओंखाम जाबाय नामा? मा ओंख्रि जाखो मदनि ब्रह्म? आं मा होनदों दासो संनो आङो दासो संनो नागिरदों। मा ओंख्रि संगोन? ओंखाम संनि सं दे। मा ओंख्रि संगोन मदनि ब्रह्म? मा होनदों मदनि ब्रह्मआ? मैथा ना हांसो भाजा? गोथावानो सं। आंनावबो फै आगै देनो। खैथायाव होयो नोङो मदनि आब'? आं थांथ'नोसैनो अके आब' दे थेंक इउ दसे सम होफैनायनि थाखाय। सोर सोर दं कमेन्ट खालामदो, लाइक खालामदो, साबस्क्राइब बानायदो प्लिज सापर्ट। Please comment, like, subscribe. Please support me, my LB. Please. लोगोफोर जोंहा अननानै आंनि LB आव दसे टाइम होफैदो लोगोफोर।
दीपुदास बसुमतारी, हेलो कैसे हो आपने आसाम से बुंलायदो। दीपुदास बसुमतारी मा खबर? ओंखाम जाबाय नामा? मा ओंख्रि जाखो? दीपुदास बसुमतारियालाय गोदानसो खोमा संहाय। लाइक हरना होदो दीपुदास बसुमतारी। साबस्क्राइब बानायाखैबा बानायना होदो जा अननानै। थांबाय नामा दीपुदास बसुमतारी? कमेन्ट हरदो, लाइक हरदो, साबस्क्राइब बानायना होदो।
Yeah. Dinga blog, hi, like lo, no, okay. Thank you, Dinga blog. Dinga blog, Amanda, hi, like lo, okay. Hmm. Hmm? Hmm. Hmm? Ma? Cái gì cậu?
কি কৰিছা? মায়ে কয় তই ক'ত আছে? হেল্ল' মই শুনলে संबाय दंमोननो नों फैबा लेस्रि गोजा मोनाखै
लोगो जानाय मुलि माबा बासिना जा साबो होना जोङो बावो डक्टर जाखानो हायालै जायाखै जोंबो मोनसे बावाखैना गैया मोनाबावगौमोन मोनसेयाव मोनजोबो बेयाव मुलि मोनबावाना गैया प्राइभेट आंखौथ' दाखालि गुवाहाटियाव लांनाय दं आरो सोंनानै बारा हामा हामाबा गुवाहाटियाव जेमसाव मास मोनसे थादों ओरैनोथ' बारा हामाबा गुवाहाटियाव लांनांगोनथ' मास मोनथामसो दोनना फैनांगोन गाइखेर साहाथ' मोनलोङा बे गाइखेरफोरखौनो मोनजायाना फिथाइ सामथाइखौलाय आपेल दालिमफोरखौ दुरबल ना दाख्लै बाजैया जानाङा होनबा होमबा थाइजौफोरखौ मोनजागोन
apa गुवाहाटी कलेजाव सार हेल' दे मासे फैयो दहाय सोंदोंसैना दसेल' रायलायदों माखौ मोनजायो माखौ मोनजाया नाथाय दालिमफोरखौथ' जानांगोना इमान एसे मेंनाय दुरबला गाज्रि साननाय बहुत बेसे गोबाव जानांगोन ना माबे बुस्थुआ मानिफ्राय जायो दसथा खावैया एक्सट्रासो होनानै आंलाय नायनो लागाबाथाय 7ता बाजियाव लागै थानांगोन आरो
100 सोर दं नोंसोर? दंजोबो। टर्च आएछ नचुरले चलने आंगनका त्यो एकचोटि somebody थांना एसे समबाराव थांबाथाय जों माबायाव हैनांगोन रिपर्टखौ होनगोननिया मुलि सप्तानै जानो होनाया मिलायहैगोन ना तैयार करें तो क्या होता है बॉडी में मेटाबॉलिक प्रोसेस ठीक ठाक से चलता है कोई प्रॉब्लम ओमफ्राय मालाबा समाव जानो हागोन आंना जायोमोन ना जायोना आंना ओमफ्राय बेखौ जाबाथाय जाया आंना जायो
Karon sih sangka bener. Ngon vậy. 몸 없어. Ay, सबसे से क्वेश्चन है जो स्कूल पर जाना है स्कूल पर जाना है हाँ स्कूल पर जाना है Festival. Sekolah soalnya ada di sana nggak festival. के दिन जाएगा Tapi, और दिन जाएगा कैसे nah, और दिन जाएगा so,
Mudah hết rồi. Mudah hết rồi. Udah alhamdulillah. केरामसारि मा ओंख्रि जाखोब्रा नों? ओंख्रिया माबासो लेस्रिजों आलु भाजा। नोंसालाय केरामसारि? मा होनदों?
आरो एसे मोजां मोनला सोरखौ आंखौ हा हो सोरखौ नोंसो सोरा आरो ओमफ्राय आंबो मोजां मोनो मैयासो मुलि जाबाय आर्थिनिसनो ओमफ्राय मा होनो ओमफ्राय दाउफोरखौ मोनजागोन खोमा ना जाथ'ला दे माबा मोनसे ओरैनो बोरस मा बेमारिया थाबा मैगं मोनजायोमोन नेरबाय थानाया आंनाव गासिबो बिदिसो जानांगौ फैसाया लामा समबार थांगोन होफैनानै थाब जानांगौ गासिबो दाना मानो दाननो नागिरबाय थायो आइजों जिरायना जानाय मुलि जानोसै एकदम सावलाजो केरामसो कमेन्ट हरदों लेस्रा भाजालै केरामसारि लेस्रि आलु नोंसालाय र'लाय मा बुस्थु नाय र' बोखानो मेवो आंबा नेंनानै सफै थाङो नोंस्रा मा ओंख्रि जाखोलै केरामसारि जोंहा लेस्रा जाबाय लेस्रा भाजा औ फंबाय र' आं नोंनाव माबा सोंनो दाथ' इखौल'सो जानांगौ आरोसो बे मोननैसो दहाय सानाव जाजायाखै एखौ मोनसे बेखौथ' जानांला मैयानो टेब्लेट हरनाया अबे हो मैयानि टेब्लेटआ नोंसो जाग्रायानो अबाव दोनोब्रा बेयाव गैया मैयानि टेब्लेट गोजि जानांगौ आथिं सुखांनांगौ वास टाइमबो बाराया आंनाथ' खमायलांबाय एसे भेन्दियालाय अबेनि एसे बोराय बोराय भेन्दि सोरा भेन्दियानो हायसाफोर मोनगोन मोनजाया
इसोर माबामोना खुलायगोन होनना दंमोन ना हा माबामोना खुलायगोन होननाया थांबाबा फैदोंमोन मानसिफोरा खनना बिदि प्रग्रामाखै ओमफ्राय थांनानै नायाखै ओमफ्राय रिपर्ट बिसोरो मानो नों रिपर्ट नायखानाय बिसोरो हरनांगौल'सो जि मोनदों ओमफ्राय आङो बेमार जानानै लोगो मोनदोंनाया बिसोरखौबो लोगो मोननाय ओमफ्राय गासैबो 19 नाम्बार थायरडनि बानायनायाना सिगांनो 이 사실 너무 상해 버릇하고 버릇해서 온다는 말이에요. 그냥 사실 펌프가 말해서 가야. 뭔가 그러는 거 아니야? Entonces, vamos a मैया हरनाय भिटामिनखौलाय दहाय जाबाय सानदों थायरडनिया सानसेयाव गरथाम जानो दे सप्तानै इमान मुलिसो सनजित बर'हायनो Hello guys. hello 5 like that thank you जानो
डालिम जाना दे देता इसे नहीं करना है How does it have a taste? ऐसे क्यों गुस्सा हो I'm right on. I'm right on. Apa? Malam berapa? Malam berapa sih? Ah, ang soal berapa? Daw sa pero kumandakan ta. Pusya kan ko. Ano kumandakan nga ta sa ito kumandakan nga. Oh, berapa nak? Nak undur sih. Ano Android. Ang ramai banget sekarang Bosan saya dah.